जेब्ला आङो नोंनि न'आव फिसा सानैखौ लानानै आङो खस्थ' मावनानै जानानै दंमोन बै समनिफ्रायनो आङो हटेलाव हौवाफोरजोंहाय उन्दुनानै हौवाफोरनो सोलेर फाननानै जाग्राखामोन बुनाय मेगन गन्थं गासिबो सौख्रुजोबनाय आङो सहायनो हायैनि थाखाय आं दिनै नोंनि न'निफ्राय ओंखारबोदों आंहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ दिनै लरेन्स इस्लारिया आलौ खांदों औ नों 5 बोसोर एमएलए जाबाय नों आंनो थाइसेबो फैसा हराखै नोंनिफ्राय आङो मोनसेबो स्किम मोनाखै सेन ग्रेभेल लामानि 10-12 लाखनि सेन ग्रेभेलनि लामानि स्किमबो आङो मोनाखै गोबां मानसिया कनजिताखौ गोबां राहा हरबाय सोरबा मोजां मोनबाय कनजिता बाजैया मुलि फाननानै जागासिनो गावनि हौवाखौ नागारनानै गावनि गथ' गथायखौ नागारनानै नंगौ बिनि हौवायाबो बिखौ एक्सेप्ट खालामनो राजि गैया आरो कनजितायाबो गावनि हौवाजों थाफैफिननो राजि गैया मा जागोन जोंनि बर'फोरा बेफोरबायदिनोसै कनजिताया गथ' खानै दोङो आरो आं कनजिताखौनिल' बागै बे भिडिअखौ बानायनाय जायाखै गोबां बर' हिन्जावफोरा गथ' गारना खारगासिनो फाथैलाय बिसिगासिनो मा जोंनि बर' हारियाव बेनो सोलिबाय नामा मा नियम जाखो बेलाय फाथैलाय बिसिनायालाय मा नियम जाखो गथ' गारना खारनाया जुदि नोङो बे हौवाजों बा बे हिन्जावजों रायजो जानो गोसो गैयामोन सिख्ला सेंग्रायावनोथ' जायामोन नंगौ खाफालाव जि लिरनाय दोङो बेनो जायो होननाय मोनसे बाथ्रा दोङो नाथाय नों खाफालखौ लानानै नोङो सानबाय थाबा जाया आथिं आखायाबो खामानि मावनांगोन अब्लासो नोंनि खामानियाबो साक्सेस जागोन दिनै कनजिताया खारदों मुलि फानना जादों बिराद मोजांनि खोथा खारनाया नङा मुलि फानना जानाया जोबोद मोजांनि खोथा सोरबा बुंदों मुलि फाननायाबो गाज्रि जादों बर' हारिया माबा मोनसे मावनानै जादों एक्सेप्ट खालाम सापर्ट खालाम जोबोद मोजांनि खोथा जोबोद गोजोननि खोथा मावना जानायाव रावबो मेगन दिरनो नाङा बा मावना जानायाव रावखौबो मुगैनो नाङा मानसिया आथिं आखाइखौ हरदों मावना जानो थाखायसो इसोरा नों आथिं आखाइखौ लानानै आङो गाबोन बेफोरबायदि मावगोन माबागोन होनना सानबाय थाबालाय मावजाना जायाना आथिं आखाइ थांब्लासो जागोन बेफोरबायदि आरोना दा कनजिताखौ जोबोद गाज्रि बुंदों मानसिफोरा गथ' गारना खारग्रा माबा खारग्रा बिसोर हौवा हिन्जाव सानैजोंनो माने थाइलाय बायलाय आरोना बैफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों दा बे बाथ्राखौ आंथ' बुङाखै गाज्रि मोननो नाङा सिस्टार कनजिता बाजै ओमफ्रायो हासबेन्डनि नामाबा मा नाममोन मृदुलमोन आरोना दा बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों दा कनजिता सिस्टारा गाबै मोनसे बाथ्रा बुंदों मा भिडिअ बेखौ नोंथांमोना नायग्रोनायला नै कनजितानिल' नङा मोननै आपडेटनि सायाव लानानै फैदों आङो मोनसेया जाहैबाय पलिटिक्सनि लोगोफोर गासैजोंबो सिनायजानाय कमेडियान एक्टर प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा इउपिपिएलनि बागै मा बाथ्रा बुंखो आरो बिपिएफनि बागै मा बाथ्रा बुंखो नायदो इलेक्सनाथ' मोनफैथारबाय नै 9 तारिखआवनो सोर बबाव भट होगोन बेखौथ' खोन्थालायनाङा माने नांलाय खमलाय दान्थे बिदिन्थिया जाखायो आंबो खनथाम भट होबाय नै एबार खनसे होबा आङो खनथाम जासिगोन खननै भट होबाय आङो एबार खनसे होबा खनथाम जासिगोन आरोना आंबो भट होनो एक्साइटेड जानानै दोङो 9 तारिखआ फैथोंसै आरो भटखौ आरामसे होना फैनोसै आरोना दा जोंहा प्रेक्टिकेला मा बाथ्रा बुंखो जोङो नायग्रोना लानोसै दे लोगोफोर ना दे जों नायग्रोना लानोसै बिथां प्रेक्टिकेला मा बाथ्रा बुंखो आरो कनजिता सिस्टारा मा बाथ्रा बुंखो जों एखेलगे नायलांनि दे भिडिअखौ एकदम एखेलगे नायलांखानोसै लास्टआव आं जेबो बुंला नोंथांमोनानो कमेन्ट खालामना बुङो स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो बार सोदो लोगोफोर भइसआ एसे बोरैबा खोनादो थ' सरि लोगोफोर नौ भिडिअ बानायासै बार सोदो नैयाव दा बैसागो बोथोर नालाय बाराथ' बारखागोनानो नंगौना नङा लोगोफोर एसे बोरैबा खोनादों भइसखौ दे जेबो नङा भिडिअखौ नायग्रोना लादो खानायाबो एसे गोलाव जाथारबाय सिननोसै र' दायो दे नायग्रोना ला भिडिअखौ ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामनानै फोरमायहरलायदो लोगोफोर जेब्ला आङो नोंनि न'आव फिसा सानैखौ लानानै आङो खस्थ' मावनानै जानानै दंमोन बै समनिफ्रायनो आङो हटेलाव हौवाफोरजोंहाय उन्दुनानै हौवाफोरनो सोलेर फाननानै जाग्राखामोन दाथ' आङो नोंनि न'निफ्राय नोंनि दोखो खालामनानै जानाय हरथ्रोब सानथ्रोब जौ लोंनानै फैनानै फिसाफोरनि मेगनावनो नायजोर आंखौ सखिनिफ्राय जोख्लायनाय नायजोर बुद्रुनाय खानाय मेराय बुनाय मेगन गन्थं गासिबो सौख्रुजोबनाय आङो सहायनो हायैनि थाखाय आं दिनै नोंनि न'निफ्राय ओंखारबोदों आंहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ हिसाबै आङो दिनैहाय मुलि फानो आं गिदिङो आं सानसेबो आं न'आव रेस्ट गैया आंनि बिखानि थैखौ आं दै खालामनानै आं मुलि फानथिंबायो दाथ' नोंनि नोजोराव आं दुनियानि फानग्रा हौवाफोरजों उन्दुग्रा नोंनि नोजोराव फाननानै जानायनि अनगा जेबो गैया जिखुनु नोंनि साननायानो आंनि फारसे मोनसेबो सिगांनिफ्रायनो बिसि होननानै मोजाङानो गैखायाबा नों मा साननो आंनि थाखायलाय नों आं मोजां मावबाबो नोंनि थाखाय गासिबो गाज्रियानो जाखाजोबगोन मिथिबाय नों दिनैहाय आं नोंनिफ्राय ओंखारबोबाय आं फिसाय थासेयावबो आं बिखानि थैखौ दै खालामनानै जाखाबोदोंमोन
आङो दिनैहाय आङो गथ' सासेखौ आं स्कुलाव सोदों आंनो थाखा फैसा नांगौ सोरांबानो गथ'नो जाहोनो लोंहोनो थाखा फैसा नांगौ नोंनि खर'आव मा दं दिनैहाय नोंनि न'खराव लन लानानै दं नों मालाबा हरफिनो दिनै आङो लननि थाखाय आं सैमा फाग्लि बायदि बेसेबां आङो खस्थ' खालामनानै मुलि फानथिं नोंनि गामियाव आं लनखौ सुख'हरो जेब्ला मास जोबो आंनाव फन फैयो आं हरो नोंनाव बिनि जेबो मिनिबानो गैया खालि नोंनाव बिसिखौ फाननाय बिसिखौ गाज्रि ससियेल मिडियायाव फाननाय नोंनाव बेल'सो आं नोंखौ बै समाव अननानै दोनदोंमोन मिथिबाय आं नोंनो फिसा सासे गारबोदों होननानै नोंखौ अननानै दोनदों आं जेबो खालामाखै नोंखौ आङो बै समावनो जेराव सोनो हायोमोन मिथिबाय साला सैमा दिनैसिमबो बिसिखौ फाननायनि अनगा नोंनाव जेबो गैया हानि बैसो जाया नङा जाबाय बोराया नङा बोरायबाय फिसा सानैनि बिफा जाबाय नोङो एसे बुजिनांगौ मिथिबाय आं नोंखौ सिगांनिफ्रायनो जेरावखि थाङा नोंनि बेबायदि फाग्ला सियान बुंनाय नों जेरावबो मानसिफोरजों बुजानो नागिरोमोन आं नोंखौ बासायबोयोमोन नाथाय दा जेब्ला आं नोंखौ लोगो मोनगोन ना लामायाव लोगो मोननानै नों आंखौ फंसे खोथा बुंनांगौबा आं नोंखौ दोखो बुहोगोन मिथिबाय नों आंखौ माब्लाबाबो आंनि मुं दाला आंखौ बिसि होननानैबो दालाखा मिथिबाय आं नोंखौ खराव मानि थाखाय जेबो खालामनाय जायाखै होनोबा आंनि फिसा आंनि थैनि फिसाया नोंजों सासे दंनायनि थाखायसो आङो नोंखौ जेबो खालामनाय जायाखै अननानै दोनथ'नाय जादों मिथिबाय साला सैमा गोसोआव लाखा नोङो दिनै लरेन्स इस्लारिया आलौ खांदों औ नों 5 बोसोर एमएलए जाबाय नों आंनो थाइसेबो फैसा हराखै नोंनिफ्राय आङो मोनसेबो स्किम मोनाखै सेन ग्रेभेल लामानि 10-12 लाखनि सेन ग्रेभेलनि लामानि स्किमबो आङो मोनाखै मान दङब्ला नोङो ससियेल मिडियायाव फेसबुकआव इउटुबाव रायजोनि सिगाङाव बुं आं बेखौ खावलायहरो दिनै नोङो आंनि गासै जिबनाव जे केरियार दानायाव आंनि सोलोंनाय टेलेन्ट बानायनायाव जे खस्थ' खालामनानै आङो नैबे लेभेलाव दिनै फैदों मा रोखोमै आं फैदों आंसो मिथिगौ दिनै आंनि गासैबो फरायनाय लिरनाय खस्थ' खालामनाय टेलेन्ट बानायनायखौ नोङो गाव दिनैहाय नोङो क्रेडिट लादों रायजोनि सिगाङाव नोङो बुंदों नोंनि केम्पेइनाव ओइदिनखालि प्रमद बर' साराबो फैलायदों नोंथांनि केम्पेइनाव लरेन्स इस्लारि सार नोङो आंखौ मा मदद होफेरदों नोङो बेखौ बुं नों जेब्लानाखि डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्टमोन नों आंखौ सेरजा दामनो गान खननो लेंहरदों बेयो सैथो नाथाय नों आंखौ सेरजा दामनो फोरोङाखै नों आंखौ गान खननो फोरोङाखै नों आंखौ लेखा फरायनायाव हेफाजाब होआखै आं नोंनि आथोनाबो फैसा जायाखै दिनै आङो गोख्रों फिनजाथाय होदों आरो सेकेन्डलि जनक उजिर आदा नोंथाङा बै समाव सेक्रेटारिमोन एबसुनि डिस्ट्रिक्टनि दिनै नोङो जेनेरेल सेक्रेटारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि नों आंखौ मा बुंदों लरेन्स इस्लारि सारासो प्रेक्टिकेल बसुमतारी बायदि मानसिखौ बै श्रीरामपुर साइडनि गसाइगाव साइडनिफ्राय खननानै लाबोनानै मानसि बानायदों होनदों माब्ला बानाया बेखौसो नांगौ आंनो दिनैनि बे थारिखआव लरेन्स इस्लारि सारनिफ्राय आं मा मोनदों आंहा मोनसे स्पेशेल टेलेन्ट दं आं एसे एनै गान खनलाबायो बै समाव सेरजा दामो बै समनिफ्राय आं कलेज फरायबानो हाइ स्कुल फरायबानो आङो गान खनो बा एफा एनै खनो आं एथ' गोरोंबो नङा आंनि टेलेन्टखौ नुनानैसो नोंसोरो लाबोदों नोंसोरो आंनि टेलेन्टखौ बानायाखै you are not making my talent you saw my talent and you brought to use me in your work नोंसोरो आंनि टेलेन्टखौ नुनानैसो आंखौ लाबोदों नोंसोरो आंनि टेलेन्टखौ बानायाखै आंनि टेलेन्ट बानायनायाव नोंथांमोनहा मोनसेबो बिहोमा गैया बेखौ आं दिनै बे फुंबिलि समाव इनफ्लुयेन्स होदों मा होनदों आंखौ बै समाव आसुगुराबो मैला गोजामोन बै समाव 2012-13आव गस्ला गिन्जिबो गैयामोन होनदों न' नेभार आंनि गामियाव थांनानै सोंहै आंनि गामिया गसाइगाव मागथाइगाव आङो 2009निफ्रायनो बिजनेस गेलेनाय मानसि बिजनेस आंहा मोनसे थांखि मथ' दं सिम्पोल लिभिं एन्ड हाइ थिंकिं आङो सायाव मा गानो मा जोमो मा बुङो बेजों खोथा गैया नाथाय आङो आंनि इनार पावारखौ दिनैसिमबो मानसिफोरनो देखायजोबाखै आं देखायलांगोन आं मा रोंगौ मा रोङा आं बेखौ मिथिया नाथाय आङो आंनि खामानियाव आङो बेस्थ' थायो अराय सम दिनै गस्ला गिन्जिबो गैयामोन सेन्देलाबो गुना सुथेलायनायसोमोन होननाय बुस्थुआ रावा टटालि फेक बेयो सैथो नङा आदा जनक उजिर नों गावखौनो मोजाङै बिजिर आं बेखौ दिनै बुंगोन नोंथांमोना दिनै आंखौ बिपिएफनि सापर्टार जानाय नुनायखाय बिपिएफनि जानानै आं गोबां बाथ्रा बुंबोबाय बे 2 मासाव दिपेन बर'खौ आं बुंबाय प्रमद बर' सारखौ बुंबाय दिनै आङो शिउलि महिलारि मेडामखौ सापर्ट होनो आङो क'क्राझार 3 नाम्बार क'क्राझार कनस्टिटुवेन्सियाव आं खामानि मावगासिनो दङ मिडियायाव ससियेल मिडियायाव बुंगासिनो दङ
मेडाम शिउलि महिलारिनि केम्पाइनाव आङो गान खनदों डायलग होदों स्पिच होदों हा दिनै लरेन्स इस्लारिया आलौ खांदों औ नों 5 बोसोर एमएलए जाबाय नों आंनो थाइसेबो फैसा हराखै नोंनिफ्राय आङो मोनसेबो स्किम मोनाखै सेन्ट ग्रेभेल लामानि 10-12 लाखनि सेन्ट ग्रेभेलनि लामानि स्किमबो आङो मोनाखै नोङो आंनो थाइसेबो फैसा हराखै औ नों बुंदों आंखौ मानसि खालामदों मा फोरमान दं बेनिफ्राय देरसिन फोरमान मा दं नों जेब्ला डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्टमोन नोंहा जेबो गैयामोन नोङो सेन्ट्र गंसे बोराय एबसुनि बे बागानसालियाव थानानै नोङो बे सेन्ट्र बोराय रायखौल' सालायोमोन नोंहा थाखा फैसानि जेबो बिदि गोहो गैयामोन औ आं नोंनिफ्राय जेबो मोनाखै दिनै नोङो लरेन्स इस्लारि सार आंखौ मानसि बानायदों बै गामि गोथौनिफ्राय लाबोनानै आंखौ मानसि बानायदों होननाया बे बिराद लाजिथाव बिराद डिसग्रेसफुल एखेबारे बे आंखौ माने गावनि जानानै खारनाय गावनिफ्राय फैसा जानानै खारनाय गिदिर गिदिर स्किम लानानै माहाजोन जानानै खारनाय बिदि साइज नोङो बुंदों लरेन्स इस्लारि सार इउ आर गोइं टु लुज इन दिस इलेक्शन एखेबारे नोङो जेननो थांगासिनो दङ एखेबारे नोङो ओरैबायदि गाज्रि रोखोमै जेनसिगोन लरेन्स इस्लारि सार नोङो बेखौ गोसोआव लादो बे क'क्राझार 3 नाम्बार क'क्राझार समस्तियाव मेडाम शिउलि महिलारिया गोबां बिपुल भट लानानै देरहाखाबाय नोङो दोखो दोखो जेनसिगोन दिनै नोंसोरो लाजिखोना लाजिदिया आंखौ बेयाव केस होलायनो कमप्लेन होलायनो क'क्राझार पुलिस थानायाव औ DSP खौ फन हरहोबाय थायो असि दारगाखौ फन हरहोबाय थायो आउटपस्ट आंनि साबखाथा मागथाइगाव आंनि गामिनि खाथि आउटपस्टनि साब इन्सपेक्टरखौ फन हरहोबाय थायो सामफ्रामबो मैयाबो हरदों मानो आंखौ सिगिनानै आंनि खुगाखौ माथुनो सानदों आंखौ गिनानै नोंसिनि UPPL आव आखाइ थिखोनानै जइन जाफिनगोन सानदों नामा इसिबां जाम्बा गिख' मानसि नङा आं थैनायखौ साखिनो नागिरग्रा मानसिसो मा कमप्लेन होदों बिसि गिदिर कमप्लेन दा केम्पाइना गाबोनल'सै जेल जानांबाबो आं जेबो साना आं बुंदों जिबनाव 10 बार जेल जागोन देग्लाय नैबे MLA इलेक्शनाव मेडाम शिउलि महिलारिनि केम्पाइनाव फैयै आङो मोनसे जेल जाजेनबाय जिबनाव थैजासिमाव 10था केस जागोन आं 10था दिस इज भेरि स्मल केस जेबो नङा बे केसा ओरैबायदि बै गर्जन मोसाहारि सारखौ साइकेलनि हिनजावखौ साइकेल टायार बायदि होननायाव बिसोर केस होदों आंखौ कमप्लेन होदों थानायाव बे गर्जन मोसाहारि सारा मानो बुंजादों मानो बे प्राइजखौ मोनखो नैबे फिलिंआ दिनै गाबोनावहाय बिराद फिथाइ थायबाय बियो बुंदोंमोन जोंनि केन्डिडेट मेडाम शिउलि महिलारिखौ मेडाम शिउलि महिलारियालायनो सावथाल हारिनि मानसिफोरखौ मुगैयो सावथाल हारिनि जायगायाव थाङोब्ला सावथालफोरनि जायगायाव थाङोब्ला मास्क गाननानै थाङो सावथालफोरखौ मुगैयो होनदोंमोन बियो बे बेसेबां लाजिथाव बाथ्रा सानथालिफोरा मा साननांगौ मेडामखौ शिउलि महिलारि मेडामखौ मा सानगोन मुगैमारो नामा गाज्रि मोनमारो नामा बिदि सानगोन बे मोनसे इलेक्शन केम्पेइनाव बुंजाग्रा मोनसे राव जादों नामा बियो मा मुगैयो बेलाय माला मुगैफोरा मेडामालाय आरो सेकेन्डआव मा बुंबावदों हाग्रामा महिलारि सारखौ जोंनि चिफ सारखौ मा होनदों सारालायनो हिनजाव गदाय दं सारना मा राव बेलाय आङो नामखौ बुंला सोरखौ होनदों बयबो खोनाखाबाय ससियेल मिडियायाव बड'लेण्ड बुब्लि नामा बे निउस चेनेलाव हगारदों सारना हाग्रामा महिलारि सारना हिनजाव गदाय दंनो नामखौबो बुंबावबाय उमुख होननानै मा फोरमान दं बिदि जानला मोनला खोथा बुंनायखौ आङो सिगांनिफ्रायनो गर्जन मोसाहारि सारखौ नेगासिनो दंखायोमोन जमगासिनो दंमोन आरो बिनि सिगां मोनसे बाथ्रा बुंबावदों बियो जोंनि PM मुनमुन